Are joldi bhai. To guys mane paisa ko baduna lakhabe chempai da singo clip ne aino da jeng thangasini nge Rangia Vishal market godan khulidine Vishal ma denge nain takai thangasini aro blog banaini takai thangasini nge tamona nalabai taban jabai video ko mane logoforni fugarनिफ्राय खोनादों आरो माने Vishalआव एकदम अफार होगासिनो दङ दा फैसाखौ बुथुमना लाखाबाय थांनि दा मा दङ Vishalआव नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बहुत धामाका जानो थांगासिनो दङ दे गाइस आरो माने नोंथाङा जुदि आं चेनेल गोदानाव प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदिनो ब्लग नुनो मोनबाय थागोन आरो थ' बिदिब्ला जोङो रंगियानि Vishal मार्केटआव थांनानै मा दोङो नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामसै आरो नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ खुलुमबाय वेलकाम टु माय YouTube चेनेल नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि नैबे गोदान मोनसे भिडिअ फरायना लानाय जाबाय रंगिया टाउन गेजेरनिफ्राय आरो गाइस माने बेथिंनो तामुलपुर थांनाय लामाथ' नैयाव गोदान मोनसे मल खुलिदों आरो बेयावबो माने फुजानि अफार होदों बिथांमोना नै पेन्डेल खागासिनो दङ नैया सिटि कार्डनो गाइस आं इयाव हाबखांबाय इमान मोजां जेनेबा दोङो आरो जोंनि सेंग्राफोरनि थाखाय इमान कालेक्सन मोजां मोनाखै आं ओंखाय दा जोङो Vishalआव थांगासिनो दङ गाइस नायलांबाय थाबानो जाबाय इयाव हाबना ब्लग लाथ'ला गाइस माने जों दाख्लैफोर फैदोंमोन आरो बे सिटि कार्डआव नै दासो जि सिगाङाव क्लिप नुदोंमोन बे सिटि कार्डआव फैदोंबा इमान मोजां कालेक्सन मोनाखै सेंग्राफोरनि थाखाय बेनि थाखाय सानबाय मा Vishalआव अफार होबाय थादो होनना बुंदों ओमफ्राय Vishalआव थांनानै नायनोसै आरो मा दोङो नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गाइस माने बिथिं थांबाथाय तामुलपुर मोनहैयो आरो तामुलपुरनि लामा इयाव नैया बेयो रंगिया बास स्टेन्ड आरो जेनेबा नैबे तामुलपुर थांनायनि नैया गुवाहाटी बेनिफ्राय 55 किल'मिटार नैया गाइस गुवाहाटी 55 किल'मिटार नै रंगियानि जेनेबा बास स्टेन्डआ बेनो आरो गाइस माबानि तामुलपुर थांनायनि इथिं तामुलपुर रडनि बास स्टेन्डआ बेनो आरो गाइस माने आंनि लोगो सिङाव मोनहैबाय आरो गाइस माने गाइस बे रंगिया टार्निंनिफ्राय बास स्टेन्डनिफ्राय बाहाय थांबानो मोनो आरो Vishal मार्केटखौ नैया बेयावबो मोनसे गोदान शपिं मल जागोन आरो नैया माल सोबाय थादो ट्रेन्स होननाय गासै रंगियाव माने शपिं मल जासिगोन आरो माने थ' गाइस फैनानै माने नै Vishalआव मोनफैमारबाय आरो मा दोङो नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' थांगासिनो दोङो सिङाव बे मैयाना दाख्लैल'सो अन खालामदोंनो नायनि मा दोङो थ' हाबबाय आरो माने नै आगान होबाय मा अफार दोङो अफारखौसो नागिरनांगोन दा बेलेग बाद दोन गांसे बायबा गांबा फ्रि मोननाय सिंनि मोनसेयाव इमान माबा मोनाखै सायाव जानानै जोंनिया माने गांसे बायबा गांबा फ्रि मोनबा मोजां आरो हाव लायनानै गैया नामा इमान गरम हावनो दासो खामानि मावबाय थादों माने दुर्गा फुजा फैदोंना ओंखाय सोगासिनो दङ आरो मालफोरखौ मोजां बेहा गरम मोनदों थ' गथ' फिसाफोरनि गोजासो सेकेन्डआव गथ' फिसाफोरनि गोजा नै सब गथ' फिसाफोरनि गोजा साद गैया माने दासो गोदान माल सोंबाय थादों आरो सायाव थांलायनि माने गाइस 2 नम्बराव गथ' फिसाफोरनि गोजा आरो दा 3 नम्बराव थांगासिनो 3 नम्बराव उइ नै फैसिगौमोन गांसे बायबा गांबा फ्रि मोनबा नांगौमोन लाइनबो गैया नामा इमान गरम उइ 99 निया 99 नै आइस माने निया 99 ल'नो 99 ओइ टिचार होनदा रङासो खारगोन जोंनिखि खारानो मोजां गरम टाइप निया मोजाङानो गाइस मोजाङालाय मानसिफोरा नैया निथिं नायनाय नैया होनदो होननाया मोजाङानो नैया माने लोगोफोरनि WhatsApp स्टेटासफोराव नुबाय थायोमोन एकदम मियाना दाख्लै अन खालामदोंमोन आरो दखानखौ खालामदोंबाथाय होदो स्टेटास बिसोरो दा मा दे मोनदों नैया नंमारगोन नंनायालाय मोजाङानो मोजां माबाफोरा दोङो आरो बाय दामाबो थिगैनो दोङो बेसेबां नैया 300 नैबे yang गरम लाइनबो गैया नै लाइन दोङो इनाव फेना चालु जायाखै आरो माने नैया yang गरम दे खिन्थु दाख्लैल'सो अन खालामदोंना बुस्थुआ माने माने Vishalआव दा रंगिया Vishalनि जेनेबा मल गोदान खुलिनायाव आरो फैबाथाय नै बाय 1 गेट 1 बाय फ्रि ना मा होनो इखो मा होनो ओइ बालायना मा टाइपनिलै नैया
गाइस माने नै दामफोरा थिगैनो दङ आरो नैखो नै 129 आरो माने नै मोजां आरो नै 99 मोजां मोजाङानो दङ कालेक्सना गाइस माने दा जेनेबा गोदानदो थिगानो जादों आरो माने लाइन फैबाय गाइस माने दासो फेन फैना होबाय न' लाइनबो फैबायना 3 नाम्बारावनो दङ जों थामथि थालायाव एकदम मोजां मोजां दङ दोंनायलाय कालेक्सन नै 99 आव दङ नै जि मोजां मोजां ओ भाई थिगानो दङ कालेक्सनफोरालाय मोजां मोजां आरो बोरै आंनि लोगोआ ओइ नै थिखांलायबाय मोजां मोजां दङ गाइस दामा एकदम थिगैनो दङ मजा नांदो माने नै पेनफोरनि दामा नै हाफ पेन आरो हाफ पेन ना पेन होनो नैया मोजाङानो दङ नै मोजां मोजां ओ भाई सानानै आनिथिं मादिं दै नै गाइस माने नै बाय टु गेट 50% अफ नो मोजां मोजाङानो मोजाङालाय इमान बेया नंद्राया बिथिंसो आं मजा एकदम गाइस माने इयाव नायखांलायबाय आरो दा 4 नाम्बार थांनाय एकदम गांसे बेबाथाय गांबा फ्रि मोननाय थानायबा मोजां जागौमोन आरो लाखागौमोन माने ओइ मा इफोरलाय ओ इथिं बन्द' नै इथिं बन्द' 4 नाम्बारालासिल' दङ दै माने 4 थालासिम ओइ नैफोर सब न'मा न'नि गोजा मालफोरानो बेफोर न'मा न'नि माल आरो बेफोर नैया न'मा न'नि गोजा बेफोर माला जों नैफोरनि खुनु गोनांथि गैया थ' गाइस माने खनसे एकदम फेरा फैगोन खनसे थांलायगोन बिदि जाबाय माने दाखालिल'सो अन खालामदों ना मोजां जाजोबाखै आरो माने माल सोबाय थादों दासो माने नैया लंपेन्टफोराबो मोजां मोजां दङ आरो दंनाया नै एकदम फुजानि अफार होगासिनो दङ आरो माने गांसे बायबा गांनै फ्रि होमबा गांनै बायबा गांसे फ्रि गोदो ओइ सानक्लास मोनदाका थ' गाइस माने नै जन्थायाव फैलायबाय आरो माने आथिंथिंनि फैलायबाय नै 4 गु नैया है फुला नांजोबना दङ साला आंनो नांगौ 200 जन्था थोरै थ' गाइस माने जोंनि बिशालाव हाबनाया जाथ'बाय नायथ'बाय बुहुद नायबाय मोजां मोजां दङ माने दा मानो थाखाय ओंखारखो होनबा नोंसोर लामायाव थांनानै खिन्थागासिनो दङ आरो गाइस माने नै हावाइ सेन्देलाय सिन्दा मोननायखाय माने आंनि लोगोआ लासिगोन आरो इयाव नैया नै मोनसेयाव नैनिफ्राय लांनो थिखांगोन आरो बे सेराया नै दामखौ मोजां होनोना ओंखाय मोनसे थिखांसिगोन नैनिफ्राय सेन्देलखौ थ' गाइस माने नै जरासे सेन्देल लाबाय 120 लादो नैबे माने मोजाङानो आरो सेन्देलालाय हावाइ सेन्देल माने नैया बेयाव पे खालामबाय आरो फैसा नैया थ' गाइस माने बुहुद मानसि जादों दै बेयाव माने नैथिं सिनामा तामुलपुर मोनहैयो इनाव नैया रोङिया नैथिं रोङिया मा होनोमोन बास स्टेन्ड माने तामुलपुर थांनाय लामानि बास स्टेन्ड आरो इथिं नैया नैथिंथ' मोनहैखायो माबा तामुलपुर थ' नो सुदो पेकेट गाइस आरो मोनसे खौरां पेकेट बराखै नै बिशालनिफ्राय नैया पेकेट बराखै बेनो आरो माने नैया थ' गाइस ओरैबायदि जाम जाबायना माने नै मानानायखाय एकदम मानसिफोरा फैयाखै नङा फैदो बुहुद फैदो बिशालाव थ' गाइस माने जों बिशालनिफ्राय ओंखारनानै बाय मानाम टाइमाव स्टेसनथिं थांगासिनो दङ आरो बेरायनो माने स्टेसन खाथियाव मोनसे खामानि दङ आरो आंनि लोगोआ बेयावनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ गाइस फैयै फैनानै जों रोङिया जेनेबा ओइ नै बाय सिगाङाव ओइ आं खिन्थानो रोंला बाय सिगाङाव नै रोङिया स्टेसन आरो बेयो उनाव नैथिं नै हावाइ रोङिया हावाइनि अभार ब्रिज थांगासिनो दङ आरो दा थ' गाइस बेथिं सिदा थांबाय थाबाथाय माने रोङिया स्टेसनखौ मोनगोन आरो रोङिया स्टेसन जंसनखौ मोनगोन आरो थ' गाइस फैयै फैनानै रोङियानि सिनेमा हल नैया गाइस जि गोदोर दै ब्लां नैया बेया गोदोर जुदि दुर्गा फुजायाव जुदि फिल्म सिनेमा मोजां खिथिबा नायनोथ' फैखागोन खाथांखायो नायनो फैखागोन मोजां खिथिबा इयाव नैया बेया गोदोर खिन्थु नै मजा नांदों थ' गाइस माने दानि बुंदोंमोन ना रोङिया स्टेसननि भिउ दिन्थिनो होननानै रोङिया स्टेसना बेनो आरो नै गाइस जोबोद ब्लां गुवारनो एकदम नैया नै उनथिंबो फैबाय माने नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नैया बेया गोदोर ब्लां एकदम कि मजा बे भिउआ स्टेसननि अ माय गड गाइस माने नैया निके गुदुं सा लोंबाय आरो माने दा नै मोनाबायनो नैया बोथोरा दा न'आव थांसै नैया इयाव सा लोंगासिनो दङ सा लोंनायजों आरो माने नै निकेया ओमफ्राय सायानो ओमफ्रायबा सा लोंनानै न'आव थांसै आरो थ' गाइस माने नै साया दासो ओमफ्राय नैया गुदुं एकदम मोनाबायबो नैया साहाखौ लोंबाय थादो बेया गुदुं निंकि थ' गाइस माने रोङियानिफ्राय फैनाया जोंनिया एकदम 6टासो जादोंबाथाय दा आङो दुगैनानै फ्रेस जाना लाखाबाय नै इनाव आं सानबाय मा भिडिअखौबो एम खालामाखै भिडिअखौ एम खालामना होनोसै होनना सानखाबाय आरो माने इनाव दुगैखांना फ्रेस जानानै भिडिअखौ एम खालामसै होनना साननानै दा खालामसै माने आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा प्लिज अननानै लाइक खालामना हो आरो चेनेलाव जुदि गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदिनो धामाका ब्लग कामिं सुन गाइस लाइटआ नर्मेल जालायबाय नै आंनि लाइटआ नै
लाइट एकदम भाई भल्टेज खम जानायखाय ओरै थांदों तो बिदिब्ला नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदिनो ब्लग धामाका लाबोनो थाखाय सेस्था खालामगोन उनाव दिनै भिडिअ बानायनाया एकदम उल्टां फाल्टां जादों दै बुंनायफोरा गाइस निमाहा होबानो जाबाय तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोदान भिडिअ दों बाय बाय गाइस